साथाम बारग' एनडिएफबि दैदेनगिरि दिनै बिपिएफआव जयेन जाबाय नोंथांमोना मा उद्देশ্যखौ लानानै बा मानि थाखाय बिदि जानो गोनां जाखो मा फोरमायगोन? सिगाङावनो आङो गासै निउस चेनेल नायगिरिगिरि रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय आरो जोंनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौबो जोंखौ बेखिनियाव मदद होफैनायनि थाखाय जोंनि साननाय हनायफोरखौ रायजो राजानो फोसावनो थाखाय जे नोंथांमोना मदद खालामबाय बेनि थाखायबो नोंथांमोनखौ सिगाङावनो हामबाय होबाय। आरो जोंनि दिनैहाय बाव जयनिं प्रग्राम लानाया जों बेयाव सेरफांगुरियाव जों लादों। जोङो XNDB हिसाबै जोङो बेवहाय गैयाबाबो 1729 जन मानसिया जों बेवहाय जयनिं जाबाय आरो बिनि मेन उद्देশ্যआनो जाहैबाय जोङो रानिं गभर्नमेन्टखौ जोङो जेरैबाबो जों मोजां रोखोम हेल्प खालामनांगोन मानो मावनाय दांनायाव जाहाथे जेबो प्रब्लेम जाया बिनि थाखायनो जोङो गोथौ गोसोजों सिन्था खालामनानै जोङो हेल्प खालामनो बा जोङो जगदान जानानै जों बिसोरनाव जयेन जानानै जों खामानि मावफानो फैबाय। जोङो फैगौ समाव जों जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो MLA माने जायफोरनाखि बिजाथिफोर बिथांमोनखौ देरहाहोनायाव जोङो दाब दाब जायगानिफ्राय जों बाहाय जिहेतु दंखायो जोङो थांनानै जोङो मोजां मावनानै हेल्प खालामनानै जों जेरैबाबो देरहाहोगोन। आरो थांखिया बेनो जाहैबाय जे जोंनि माखासे XNDBफोरनि इसुफोर बैफोर इसुफ्रा दासिमबो कमप्लिटलि मावजायाखै जायनि फलाव जोङो दिनै गोदाव सोराव जानानै दं। गोबां मानसिया दिनै दाउ फायखारि अमा फायखारि जानानै सोलिनानै दं। सोरबा टट' सट' सालायनानै जालागासिनो दं। लेबार सेबार मावनानै जानांबाय। मानो होनना बुङोब्ला थांनाय जायफोरनाखि गभर्नमेन्ट बिथां जेनेबा UPPL गभर्नमेन्ट बिथांमोना जोंखौहाय XNDBफोरखौ मोजां रोखोम माबा खालामनो हायाखिसै जोंखौ थोजासे जोंनो मदद खालामनो हायाखिसै आरो जोंनि थानाय मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ बिथांमोना सुख'नानै होलाङासै। जेलाव थानायफ्रा जेलावनो थाबाय आरो माखासे केस थानायफ्रा केसावनो थाबाय दासिमबो आरो मुंख्लं बिथांफोरनोबो दिनै जिहेथुनाखि एसक्रिसियानि खोथा बेखौबो बिथांमोना कमप्लिटलि होलांनो हायाखिसै। बिथांमोना खालि लेक्सारावल' खुगायावल' बुङो जे जों 85% बा 82% जों कमप्लिट मावबाय माबा होनना बुंदों। नाथाय बे टटेलि फैला जोंनि सायाव बिथांमोना अननाय खालामदों। जों गोसो दंमोन बिथांमोनजों जोङो सहाय मददबो खालामबोदोंमोन नाथाय बिथांमोना जोंनि XNDBफोरखौ अननाय हिसाबै खालामनायलाय जों बेखौ दिनै मोनदांनो मोननानै जों दिनै बे बिपिएफ हान्जाखौनो जों सापर्ट होबाय। जों बिपिएफ हान्जायाव जगदान जानानै जोङो दिनै खामानि मावनो थाखाय आवगायबोबाय जाहाथे जोंनो फैगौ समाव जोंनि प्रब्लेमफोरखौ जेंनाफोरखौ जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जाहाथे जोंनि जेंनाफोरखौ नायो बेनि थाखाय जों बे नोंथांमोननि जरियै जों खावलायहरबाय।